खुलुमबाय। दिनै 4 डिसेम्बर 2023 समबार। उरिसानि नाबरांपुराव सासे सुबुङा गावनि बिसिखौ बुथारनो थाखाय गोबौ आचार लानानै होसोनायाव बिसिया गिनानै खारलांनायनि उनाव दुथाङा रागा जोंनानै गावनि 2 बोसोर बैसोनि फिसाज्ला गथ'खौ सिखाजों गाग्लोबनानै बुथारदों आरो न' साखाथिनि सासे 60 बोसोर बैसोनि आइजो, जाय आइजोआ बे सुबुंखौ बिदि हामा होननानै हमथादोंमोन, बे आइजो जायानि सान्ता मुंनि आइजोखौ बुथारदों। दायनिगिरिनि बिसि मालतीआ फिसायजों बुथारजानो गिनानै खारलांनायनि उनाव बे जाथाया जादों। उनाव गामिनि मानसिफोरा रागा जोंनानै खौसे जानानै दायनिगिरि राटे सान्ताखौ हमनानै बिनि आखाइ आरो आथिंखौ दिरुंजों खानानै गाज्रि रोखोमै बुनानै बुथारदों। थैनायनि सिगां दायनिगिरिखौ पुलिसआ रैखा खालामनानै हस्पिटालाव लांनाय जादोंमोन, नाथाय बांद्राय जोखोम जानायनि जाहोनाव राटे सान्ताया थैदों बा दायनिगिरिया थैदों। मोनसे दुखुनांथाव जाथाय। त्रिपुरानि मेलाखोराव गंसे नखरनि 3 सुबुंखौ गावसानि न'नि बिसना सायाव थैना थानाय थासारियाव बोखांनो हादों। थैनायफोरा जाबाय बिसि फिसाय आरो बिसोरनि फिसाजो। थैनायफोरनि मुङा जाबाय चिन्ता हरण पाल, 60 बोसोर बैसोनि, बिनि बिसि प्रतिभा पाल, 60 बोसोर बैसोनि आरो बिसोरनि फिसाजो मनिका पाल, 20 बोसोर बैसोनि। मनिका पालआ थाबायनो हायामोन आरो बिसोरहा सासे फिसाज्लाबो दंमोन, नाथाय बिसोरनि फिसाज्लाया बोसोरसे सिगांनो थैखाबायमोन आरो बिसोरो नखरनि रां रुफानि जेंनानि थाखाय थैदों होननानै सन्देह खालामनाय जादों, नाथाय थैनायनि गुबै जाहोनखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। मबाइल सिखाव मबाइल खावदों होननानै बुंबाय थानायनि जाहोनाव सिखाजों गाग्लोबदों। तामिलनाडु रायजोनि तिरुपातुराव सासे 12 थाखोनि सिख्लासा गथ'खौ बिनि बिबथैनि फिसाज्लाया गोबौ आचारजों खर' आरो आखाइ बाहागोआव गाग्लोबनानै गोब्राब जोखोम खालामदों। सिखाजों सुजानाय सिख्लासा गथ'नि मुङा जाबाय मनीषा आरो सिखाजों सुग्रा गथ'नि मुङा जाबाय इनबारासु, 9 थाखोनि फरायसा गथ'। मनीषाया इनबारासुखौ मबाइल खावदों होननानै दाय होबाय थानायनि थाखाय बे जाथायखौ खालामदों। बे समाव सिख्लासाखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ आरो उनावहाय जाथायनि उनाव इनबारासुखौ पुलिसआ एरेस्ट खालामनानै लांनाय जादों। BSFआ वेस्ट बेंगलनि इन्ड'-बांलादेश बर्डार साखाथियाव गोख्रों सिग्रोमनानै आयेननि बेरेखा फालांगिरि खालामनो नाजानाय गोबां बिबांनि सना, गान्जा आरो पिस्तलजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय गासै 8 दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानायफोरनि गेजेराव गोबां आइजोफोरबो दंमोन। हमजानायफोरनि मुङा जाबाय अमित बिश्वास, अर्चना घोष, सुमित्रा, सुमन बिश्वास, जयश्री प्रामाणिक, रीता प्रामाणिक, बिमल बिश्वास आरो सुभाद्र बिश्वास, गासिबो वेस्ट बेंगलनि बिजयपुर गामिनि थागिबि। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि एबा जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पर्बतझारा ओनसोलनि सा 20 बारग' एनडिपिफोरा इउपिपिएल हानजायाव जयेन जादों। आथिखालाव राजखान्थिनि हाबाफारिया सोलिगासिनो दङ आरो MP इलेक्शना फैगासिनो दङ। बेबायदि समावनो गोबां बारग' एनडिपिफोरा खायसेया बिपिएल हानजायाव जयेन जादों आरो खायसेया इउपिपिएल हानजायाव जयेन जादों। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।